गिबियाव आं नोंथांमोनखौ साबायखर बावहरदों गोबाङानो सानदों बिपिएफ दोलोखौ मानो नागारखो आरो बिनिफ्राय बिपिएफ दोलो नागारखांनायनि उनावहाय बहाबा इउपिपिएल दोलो नङाब्ला बहाबा बिजेपि दोलोआव थांगोन नामा होननानै मोननै मोनथामसो बेबादि दोलोफ्रावहाय माने सोंलु जाबाय थादोंमोन मानसिफोरनि गेजेरावहाय आंनि थांखिया बेनो गिबियाव आङो दिनैनि नैबे इउपिपिएल दोलोनि बिगोमा नैबे दोलोआनो सरकार सालायबाय थादों दायो आथिखालावहाय बिटिआर सरकारखौ आरो बेखौ दैदेनदों मानजाथाव प्रमद बर' बिथांखौनो आं गिबियाव धन्यबाद होगोन दा बिथाङा गोबां समनिफ्रायनो आंखौ रायज्लायनानै इउपिपिएल दोलोआवहाय नोंथाङा खामानि मावनांगौ नोंथाङा फैनांगौ नोंथांबायदि एनार्जेटिक बे लिडारखौ मोनोब्ला जोंहा खामानि मावनायाव हेल्प जायो बेबायदिनो बिथाङा गोबां समावबो बेबादिनो एप्रच खालामबाय थानाय जादों थेवब्लाबो आंबो मोनसे दोलोआव दैदेनबाय थानाय दैदेनगिरि हिसाबैखाय आं बिथांखौ गोबां समाव बुंनाय जादोंमोनब्लाबो बिथांनि खोथाखौ आं लायाखैमोन आरो दा जा हक दिनै बिथाङा लिंनानै आंनो माखासे बेबादि सुजुग सुबिदा होगोन खामानि मावनो थाखाय बिबाननि जिथुनिथि आदर्श दङ जेनेबा बे इउपिपिएल दोलोआवहाय मावनो गोनां माखासे हाबाफोर दङ बे हाबाफोरखौहाय खामानि मावहोनो थाखायनो बिबान होगोन होनना बिथाङा बुंनाय लेखायै आंबो गोसो जाबाय जे नैबे दोलोआ दायो आथिखालाव सरकारबो खालामबाय थादों रायजो राजानि मोजां गाज्रि खामानिखौ मावबाय थादों बे खामानिफोरखौहाय जेसेबां हायो आरोबाव माने रायजोफोरखौहाय हेल्प खालामनो हायोबा हेफाजाब खालामनो हायोबा निश्चय मोजां जागोन होननानै आंबो साननायनि नैबे लेखाजोंनो इउपिपिएल दोलोआवहाय हाबनाय जादों फारसेथिंजाय जेनेबा आं गोलाव सम 2008 मायथाइनिफ्रायनो बिपिएफ दोलोआव हाबबायब्लाबो गोलाव सम आं बिपिएफ दोलो खालामबाय मोनसे समावहाय आं एमसिएलएबो जाबाय रायजो राजानि जेसेबांखिनि हायो आं खामानिफोरखौहाय मावबाय नाथाय नुबाय दायो आथिखालावहाय बिपिएफ दोलोआ रायजोनिनो दोलोबाबो आरो बेखौ दैदेनदों हाग्रामा महिलारि बिथाङा आं बिथांखौबो कृतज्ञता जासिगोन बिथाङाबो मोनसे समावहाय मोजां खामानि मावदोंमोन नाथाय आथिखालाव रायजो राजाफोरनिबो खोथा थाबाय 2020 आरो 20 मायथाइनि 27 जानुवारियावहाय गोदान एकर्ड जाबाय बिटिआर मुङै दा बेवहाय माखासे मावनो गोनां खामानिफोर दंखायो दफाफोर दंखायो बे दफाफ्रा बा मावनांगौ खामानिफ्रावहाय दिनै मावफुंजोबनो हायाखै दा खम समनि गेजेराव मावफुंनो हानायाथ' सम्भब नंखाया सम नांगोन दा बे लेखायैनो दायो जेसेबांखिनि हायो प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल दोलोआ लोगोसे बिपिएफ माने बिजेपिखौबो लाफानानै दायो सरकार सालायबाय थादों हिसाबै हानायखिनिखौ मावबाय थादों आरो हायैआबो थालांदों बेखौ मावफुंनो थाखायनो जों बयबो दायित्व लानानै खामानि मावोब्ला निस्सय गमामायैनो मावफुंनो हागोन मोगथाङावहाय दा आंबो सानदों आरो बेबादिनो नै इउपिपिएलआव फैनायनि मेन माने उद्देश्यआ बेनो बिटिसि बा बिटिआरआ रैखा जानांगौ बे बिटिसिआव थानाय जेसेबांखिनि माने जाथि जन'गोष्ठि सुबुंफोर दङ बिथांमोननि थाखायनो बिटिआर जुदि जादोंब्ला बे बिथांखौ माने बे बिटिआरखौ मोजां रोखोमै मावफुंनो थाखाय जाफुंनो थाखाय जों बयबो बिबान लानांगोन हिसाबै आंबो बेवहाय बे थांखियैनो फैनाय जादों आरो आसा फारिनाय थाबाय जों बयबो आंथ' खावलायगोनसो बिपिएफनि दैदेनगिरि जेसेबांखिनि दङ बिथांमोनाबो बे दोलोआवनो जयैनो फै जों खौसेनो जुदि खौसे जानानै खामानि मावोब्ला निस्सय दिनैनि जाफुङैयाबो गाबोन जाफुंगोन आरो जों जायखौ मावनो हायाखै बेखौ जों मावनो हागोन आं मिजिंथिनो थाबाय फैबाय थानाय समाव निस्सय आरोबाव गोदानै नैबे सरकारानो फैफिनगोन आरो जोंनि थालांनाय मावनो गोनां माखासे हाबाफारिफोरखौहाय जों मावफुंनो हागोन दा बेखायनो आंखौ बिपिएफनिफ्राय सोरबाया दुखु मोनोब्लाबो आं बिथांमोनखौबो निमाहा बिनाय थाबाय मोनसे समाव आं माने बिपिएफनि प्रिन्सिपाल लानानै खामानि मावदों दायो आं दिनैनिफ्राय जेनेबा इउपिपिएल दोलोनि निति आदर्श बा प्रिन्सिपाल आइडिय'लजि लानानै आं खामानि मावनांगौ दा बेखायनो इउपिपिएलआव फैबाय होननानै आं बिपिएफनि गासैबो आंनि शुभाकांक्षी बिथांमोनखौ आं जेबो जे माने खालामनो हाया बा खालामा बे खोथा नङा आं बिथांमोनखौबो अनसायनायनि गेजेरजों जिहेतु रायजो राजानि मोजां खामानि मावनो ओंखारदों बयनिबो माने थाखाय समानै आं खामानि मावो बबे मोनसे दोलोआ बेबायदि माने थाखा फैसाजों माने दोलोखौ सामलायो बेक्तिगत भाबे किसुमान समस्याफोरबो थानो हागौ बेफोरावहाय थाखा फैसाजों नङाब्लाबो माबा मोनसे रायज्लायनायनि गेजेरजों समाधानफोर फैनोबो हागौ थ' बेबायदि समा फैयो
आंनि बेलायाव बिदिनो आंहा पार्सनेलि एफा एनै समस्या दोङो बे समस्याफोरखौ आं मावनायनि गेजेरजोंसो खिन्थु बेखौ मावफुंनानै लानो हागोन बायदि आं नुहरदों बेखायनो आं बे इउपिपिएल दोलोआवहाय माने फैदों खिन्थु फैसा लानायनि खोथायाथ' बबेबा मोनसे दोलोआव बिदि प्रिन्सिपल गैया फैसा होनाय बा फैसा लानाय हानोबो हागौ सोरबाया जेनेबा दोलोनि माने उद्देश्यखौ बुजियालाबासिनो बे धान्दाखौ लानानै जुदि फैदोंब्ला बेयो दुर्भाग्यजनक जागोन आंनि बेलायाव बिदि नङा आंहा समस्या दं बे समस्याखौ समाधान खालामनो आं आंनि प्लेटफर्माव आंनो रायज्लायगोन बयखौबो आङो बुंगोन सोरबाया जुदि हेल्प होनो हायोबा हेल्प होथों नाथाय थाखाजों फैसाजों समाधान खालामनानै आंनि समस्या नङा बेयो समस्याया आंनि पार्सनेल बेक्तिगत भाबै समस्या बे थाखा फैसाजों रुजुजाया मानसिफ्रालाय बुंदों सानदों बेहा माखासे दाहार दं माबा दं हेन टेन दं बे दाहारा आंनि दाहार नङा जोंहा मोनसे ग्रुप माने दङ बे ग्रुपआवहाय कनस्ट्राक्सन दङ बे कनस्ट्राक्सनावहाय माखासे फैसा फासायनानै दङ बे फैसाखौ दिहुननो थाखाय दायो दिनैसिमबो खामानिखौ फोजोबनाय जायाखै बिलबो मोनफुंजोबाखै बिल मोनफुंजोबोबा रायज्लायनायनि गेजेरजों सोर मा मोनो मोना बेखौ जों रानलायनानै लानो हागोन अब्लानो बे समस्या जोबगोन नाथाय आंनि पार्सनेल समस्या बे थाखा फैसानि समस्या नङा बे समस्यानि थाखायसो आं दिनै माने बिपिएफ नागारनो गोनां जादों खारन बिपिएफ दोलोआबो गाज्रि नङा आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों क्लियार आं बेखौनो बुंनो लुबैयो बबेबा मोनसे राजखान्थि दोलोआ माने माब्लाबाबो गाज्रि जानो हाया आरो बेवहाय आदर्श बायदिसिना निति आदर्श थायोब्ला बे निति आदर्शआ माब्लाबाबो गाज्रि जानो हाया बिपिएफ दोलोनि निति आदर्शआबो मोजां इउपिपिएलनियाबो मोजां जायखिजाया दोलोनि आदर्शआबो मोजां दा दिनै आं बिपिएफनि आदर्शआ गाज्रि होननानै फैनायनि कारन नङा बेवहाय सासे सानै बेक्ति केन्द्रिक आरो बिथांमोननि एटिटिउडनि थाखायनो आं बाध्य जादों दिनै आं मुंखौ बुंला जायनि थाखाय आं इउपिपिएलआव फैनानै आंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो गोनां बेबादि अबस्थायाव आं फैदों थाखा फैसानि खोथा नङा आंनि पार्सनेल माने माखासे सिटुवेसननि थाखायसो आङो फैनाय जादों आरो अब्लाबो दिनै नोंथांनि न'आव माने गोबां दैदेनगिरि बिपिएफनि नोंथांनि लोगोफ्रा गोबाङानो थांगासिनो माने दङ मैयासिम दिनैसिमहालागै रिजिगनेसनखौ जोंनि माने आगुनि बिटिसिनि प्रधान हाग्रामा महिलारि बिथाङा एक्सेप्ट खालामनो होआखै जिल्ला कमिटिया मा सानदों आं बेखौ मिथिला ब्लक कमिटियाबो बे रेजिगनेसन मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला एचएस फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश बड' एबा एमआइएल इक'नमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ एचएस फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।